माता की वंदे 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 जय हिंद जोंथ' राइडार्स गाननाय जोमनायनिफ्रायबो नुबाय सालायथिंबायो बेरायथिंबायो खिन्थु बेल' जोंनि खामानि नङा दा दङ ओमफ्राय बथल दङ दै लानो थाखाय ओमफ्राय ओरैनो जानोहाय नैबे चिप्सफोर लादों चकलेट दङ साबोन बेखौहाय जों क्लाबनिफ्राय लानानै फैबाय समायखायोरा मानसिखौबो नायना स्टुडेन्टफोर बिराद समायखौ माने First of all, happy Independence Day to all the Indians and welcome back to my son of Bodong YouTube channel. लोगोफोर दिनैहाय Independence Day, we all know that. ओमफ्रायहाय दिनै जों दङ हिमालया हटेल माने हिमालया लाइटनाव आरोखि नैबेहाय and the reason is जों बाक्सा दारागाव थांनो ओंखारगासिनो दङ बिनि सिगांहाय मोनसे जायगायाव हाबलांगोन दा जोङो बेनिफ्राय बे जायगायावनो डाइरेक्ट थांगोन मानि थाखाय थांगोन आं दसे उनाव खिन्थागासिनो दं ओमफ्राय दा नैबेहाय लोगोफ्रा ज' जानानै दङ गांजेमा गेटवे एमसिनि and here Bappa and the chief of Gangjima Gateway MC. Good morning, bro. Good morning. Happy Independence Day. Yeah, thank you. दा बबे थांनो ओंखारदों जों? जों सबायझार सबायझार रिजनाखौ एसे उनाव खिन्थागासिनो दङ जों बेनिफ्रायनो ज' थांगोन जिम लानायाबो रिजन दं मोनसे रिजननि थाखायसो लादों फिसालाया देबोगासिनो दं आखलाथ' जाखाया मोरलाखा दाबो दा फिसालाखौ दम होनना एसे देखायनो नागिरदों आरोखि खिन्थु नोंबायदि जायला फिसाला फाल्थु जागोन दे आं बुंखायो दानिफ्राय मालाय गावनि खोथा आं लांनानै दोनहैगोन दानो आं फुसिनोसै फिसालाखौ मिथिबाय नै बिफा गोरलै बायदि जानांगौ बियो मदिमोन बायदि हारा लायालायनानै फिसा खावसिगोन आं दंब्रा जोथोन लागोन राइडनिफ्राय फैफिननानै बाखियानो फैगासिनो दं लाइनावहाय क्लाबनिसो है बेफोरखौ आं हारसिं जाजोबनो हायो गोसो नाथाय आं होआ बेबायदि मानसिया मा होनदों ओइ ओंखारनोसै दा चलो आदाथ' 4XL प्रफेसर बाबु अ 5सो नै ओइ आदा दाखाल अर्डार होनाया सफैबायमोन दा गानजाखा दा 5XL नांगौ आयु नायनानै गलियाद खालै गाइस we are moving now जों दा थांगासिनो दङ सुबाइझार भबानिपुरावहाय माने बे मोनसे हेल्थ चेकआप मोनसे फ्रि मोनसे मा होनो प्रग्राम बानायदों बेखौ हस्ट खालामदों वार्ल्ड हेल्थ इउनाइटेड जों बिजों थांगासिनो दङ दायो फैदा ओमफ्रायहाय बिनि उनावहाय जोङो ओंखारगोन डाइरेक्ट दारागाव नोंथांमोना बेखौ नायलांबाय था ओमफ्रायहाय दायो नै ओरै साफागुरि जानानै थांगासिनो दङ चलो ड्राइभार चलो माथो साब्रै बायदि सालायनाङा दै बेबायदि गला लामाजों लाबोबाय गुगोला बोरैबा हाबबाय नैथिंसो लाबोबाय दुब्लिबारिनि हाग्रा लामाजों लाना फैबायलै माबा बिदि थगायनोरा नोंलाय फाग्ला जागोनलै गुगोलजोंबो सफैबाय नै ओरै बोरैबा बोरै बे दुब्लिबारिनि लामाजों फैनानैहाय जों दा Good morning. Happy Independence Day. Good morning, Chief. मोजां दा फन हरनो नागिरदोंमोन आङो बोरैबा ओरै दुब्लिबारिनि लामाजों फैबाय जों आन्दा मिन्दा सफैबाय जायखिजाया जा लोगोफोरनो जों दा सफैजोब्बाय बेहायनो वाइल्ड सल्स ओइ रुपम बाहाल ना BRMC Welcome bro, welcome. बबे लामाजों फैखो? बलांगुरिजों ओरै फैनांगौरा मा गावनि जायगा होननानै बोरै लाबाय नोंलाय लामा गिदिरजों फैबाय ओरैसो मोजां फिसाजोंसो होबोबाय जोङो So here we are going to start the program. गोजोन्थों आंनि मुङा लिअ हाज'वारि दलगाव गामिनि मानगोनां गावबुरा गेदेर गोलावफोर आरो बिनिनो स्कुलनि हेडमास्टार आरो स्टुडेन्टसफोर जोङो राइडार्स क्लाबनिफ्राय मटर साइकेल सालायग्रा क्लाबनिफ्राय फैनानै नोंसिनि बे गामियावहाय जोंखौहाय गनायनायनि थाखाय फिसा मोनसे समाजनि थाखाय खामानि मावनो होनायनि खाबुनि थाखाय गोजोननाय थाबाय दा जोङो दिनैनि जिथु प्रग्राम लादों बेखौहाय जोंनि जिथु नेशनेल फ्लेगखौ हइस्ट खालामनो थाखाय आङो बे स्कुलनिनो बिथां हेडमास्टारखौहाय खावलायनाय जाबाय बिदिनो मानसिया बिदिनो जानांगौ
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जननी तरंगा। भारत माता की भारत माता की वंदे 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 जय हिंद। दा बाखि जितु प्रग्राम दङ बेखौ आवगायनायनि सिगां आङो सिनायथिखौ होनो लुबैदों। बे गामिनिनो नुजाफैनो हानाय गावब्राखौहाय गांसे आर'नाइजों जों बरायनो गोसो जादों। बे स्कुलनि हेडमास्टार श्री बिमल दैमारिखौ गांसे आर'नाइजों बरायो। जोङो मटरसाइकेल क्लाब गासैनोबो आलदा आलदा क्लाब दङ। जोङो जायगा बेरायनो लुबैयो, गोदान गोदान जायगा नायनो लुबैयो, बेरायहैयोबो। बेजों लोगोसे समाजनिबो खामानि जों मावनो सेस्था खालामो। जेरै हमनानै ला दैबाना लोमबा रिलिफ हैनाय बा सानाय सुनायावहाय सहाय खालामनाय, नांगौ समावहाय सोरनोबा दै नांगौबा दै होनाय, बेफोर खामानिखौबो जों मावो। थ' बेवहाय बे ओनसोलावहाय जोंनि जेब्ला जों क्लाबाव रायज्लायदोंमोन जे बिदि गोथौ जायगा दं नामा, जे जायगाखौ बा जे स्कुलखौहाय जोङो आदब गावनि खालामनानै हमनानै ला उननि थाखाय जों नायलांनो हायो नामा। बेवहाय नोंथांमोननि बे स्कुलनि नामखौहाय बुंख'जादों। ओमफ्राय नोंथांमोनजों स्कुलनि हेडमास्टार रायजोजों समाजजों रायज्लायनानै नोंथांमोना गनायनायलाय जों बेयाव नुजाफैनो हाबाय। बिनि थाखाय जोंनिफ्राय हल जोंनि राइडार कमिउनिटिनिफ्राय राइडार समाजनिफ्राय नोंथांमोननिसिम हाजार हाजार गोजोननाय थाबाय। आरो दिनैहाय दा दंफां गायनायजों लोगोसे जोंना हेल्थ केम्प दङ, फ्रि हेल्थ केम्प। साथाम डक्टर सासेया सफैबाय, सानैया फैगासिनो। दा नोंथांमोननि सानाय सुनाय जोङो गेदेर गेदेर बेरामनि खोथा बुङाखै, फिसा फिसौ जिथु सानाय सुनाय बेखौहाय देखायनो हागोन, कन्ट्रल खालामनो हागोन। ओमफ्राय गेस्ट्रिकनो हाबि जाबि बिदि फिसा फिसौ बेमारनि थाखाय बे मुलिबो दङ, मुलिबो राननाय जागोन। दा नोंथांमोना दा जों दंफांखौ गायनोसै फार्स्टथिं, बेजों लोगोसे आरो सालोंनानै थां गासैबो। नोंथांमोना दा वाइल्ड सोल्स इउनाइटेड क्लाबनि चिफनिफ्राय डिटेल्स खोथा मोनथिखाबाय। ओमफ्राय दा जोंनि दंफां गायनाय हाबाफारियाव जों आवगायदों। गांजिमा गेटवे एमसिनिफ्राय बिफां गायबाय नैबेहाय। देनांहाय नोंसोरबो सिनायना ला माहाय गायदों। मालाबाफोर नायफैफिनब्ला सिनायनाय बायदि। ओमफ्राय ओरैहाय BRMCनिफ्राय गायबाय नै। आखाया थांनायनि थुबसिं होदो दाबा थांखायो दा नों दैना दोदो मालाबाफोरनि रागफोर दं ओंखारनोसै बेनिफ्राय। ओमफ्राय गथ'फोर नैबे मोनसे स्कुल दङ, बिसोरो एसे गथ'फोरजों इन्ट्रेक्सन खालामनानैहाय जों बेनिफ्राय ओंखारगोन। नोंसोर जागोन एक्ट्रेस दा नों एक्टर जागोन। बरिया जागासिनो दङ नै मेडिकेल चेकआप प्रग्रामा। गावसोरनावनो दंजोबखायोलै, डक्टरानो दंखायो नै ओरैहाय डेन्टिस्ट, सोरबाफोर हाथाइ एम्फौ, हाथाइ गाख्लाबनाय, आखाइजोंबो बख'यो माखासेखौ ना हाजोबो ना। ओमफ्राय नैबेहाय सोलिगासिनो दङ। चेकआपआ बेहाय सोलिगासिनो दङ। दा माने बेहाय बिसोर फ्रि चेकआप होखादों वाइल्ड सोल्स इउनाइटेडना। ओमफ्रायहाय बायसान्सफ्रावहाय माबेबा मुलिफ्रा गावसिनाव गैयाब्ला बेखौहाय बाहेरायाव लानो हागोन। ओमफ्राय माखासे मुलिफ्राथ' बेहाय दंजोबो नर्माल मुलिफ्रा, बेखौहाय गावसिनिफ्रायनो फ्रि हरजोबनानै दं आरो बिसोरो। ओमफ्राय बेहाय गामिनि रायजो राजाफोर दङ नै बिसोरजोंनो। नोंथांमोननो आं सर्टनिहाय नैबे स्कुलावनो लादों माबायाखौहाय दिनैनि मेडिकेल चेकआप केम्पखौहाय। ओमफ्राय आं चिफनिफ्रायनो नोंथांमोननो डिटेल्सै आं मिथिनो थांगासिनो दङ। बेहाय वाइल्ड सोल्स इउनाइटेडनि चिफ दङ, प्लास ओरै जोंनि अमित दा फ्रम BRMC। दा जों चिफ लिअ' दानिफ्रायहाय जों मिथिना लानो एसे। जोंथ' राइडार्स गाननाय जोमनायनिफ्रायबो नुबाय,
सालायथिंलाबायो बेरायथिंलाबायो खिन्थु बेल' जोंनि खामानि नङा जों समाजनि थाखायबो जेसेबां हायो जोंनि राइडार कमिउनिटिनिफ्राय जों कन्ट्रिबिउट खालामनो सेस्था खालामो आरो खालामगासिनो दं सिगांनिफ्रायबो खालामगासिनो दं एबार जोङो मा खालामदों 78 इन्डिपेन्डेन्स डेआवहाय जिथु मोनसे गोथौ गामि बिजनीनिफ्राय एराउन्ड 25-30 किल'मिटारसो जाबावगोन खोमा बिसिम थ' बेयाव गामि गोथौ मोनसे स्कुल दङ दलगाव होननाय गामि 11 जनल' स्टुडेन्ट ओमफ्राय स्कुलनि बे माबा फेसिलिटिफोरा एथ'ग्राब मोजां नङा दा जोंनि BTC आवहाय बा BTR आवहाय जोंना मोनसे एस'सिएसन दङ राइडार्सफोरनि जोंना दासिमावहाय 8था क्लाब दङ 8था क्लाबजोंहाय जोङो ज' लोगो नांनानै मोनसे एस'सिएसन दादों आब्रा होननाय अल बड' राइडार्स एस'सिएसन दा बिनि बेनारनि आन्दारावहाय जोङो बिदि इनिसियेटिभ मोनसे लादों आरो जे बे स्कुलावहाय बा बे गामिनि थाखाय जों मा मोजां मावनो हायो राइडार हिसाबै जों माबा मोनसे कन्ट्रिबिउट खालामनो हायो ना हाया जों फुङावहाय फ्लेग हस्टिंजों आराम्भ खालामनानै दंफांबो गायबाय दा सिङावहाय हेल्थ केम्प सोलिगासिनो दङ बे जोंनि फारसेनिफ्राय मोनसे सेस्था नोंथांमोना मिथिखाबा दिनैनि केम्पखौहाय माबोरै खालामदों আমি दा ভালে লাগিছে আমি বড়োলেণ্ড ৰাইডাৰ্ছ ক্লাবৰ পৰা আহিছোঁ আৰু ইয়াতে প্লাণ্টেশ্যন হ'ল আৰু এতিয়া মেডিকেল কেম্প চলি আছে আৰু আমাৰ বড়োলেণ্ডৰ যিমান ক্লাব আছে আহিছে চবে যোগদান দিছে ভাল লাগিছে আৰু এইটো 78 ইণ্ডিপেণ্ডেন্স ডে জয় হিন্দ बे मोनसे फिसा फिसा गिफ्टनो स्टुडेन्टफोरनि थाखायहाय बाबु मोजां फरायदो मा नाम नोंनिया हा सानसोरां अके मोजां दे मा नाम होनदोंमोनलाय समायखायो रा मानसिखौबो नालाय स्टुडेन्टफोरजों बिराद समायहोखौ माने थेंक इउ सार बाय थेंक इउ बिराद मोजां मोनबाय गुड इनिशिएटिभ थेंक इउ सो माच थेंक इउ लोगो मोनसेनो थानो दे ना थाथ' दे औ दे बाय थेंक इउ थाथ' कमिं ओके वेलकाम एन्ड थेंक इउ फर इनभाइटिं थेंक इउ थाथ' होनबा दा नोंसोरथ' माहाय दा नोंसोर थाथ'बावगोन दा दे दा थांदो औ जोंफोर जों ओंखारबाय दा थांनोसै लोगोफोरजों नै दा ओंखारफिनबाय जों दा थांगोन डाइरेक्ट जोङो मा होनो बरमा बाबा जों दा थांगोन डाइरेक्ट मुसलपुर साइड ओइ इउ फंखि अ सरि दं बेनो माने लामाया गामियारि बायदि दाथ' चलो हम सीधा चलते हैं मुसलपुर फाइनाली लोगोफोरजों दायो नै बरमा सफैबाय ओमफ्राय जों बेहाय माखासे बिउनि मानसिफोर दंमोन नालाय माखासे उनाव फैबाय थानाय गासैखौबो जों ज' जानानैहाय ओमफ्राय बेहाय जों थाथ'नानैहाय दा माखासे बुस्थु जों साफल खालामगासिनो दं जों जि बुस्थुखौ होजों लांगोन बेखौहाय जों लानानै थांगासिनो दङ बे गथ'फोरनि थाखायहाय फावथेन दङ काटा दङ ओमफ्राय बथल दङ दै लानो थाखाय ओमफ्राय ओरैनो जानोहाय नैबे चिप्सफोर लादों चकलेट दङ साबोन बेखौहाय जों क्लाबनिफ्राय लानानै फैबाय ओमफ्राय दुखु गोनां बाथ्रा बेल' चिफआ ओरैबायदि प्रब्लेम जागासिनो दङ जेरावखि माबा मोनसे राइडनि प्रग्राम माबा नङा माबा मोनसे प्रब्लेम जागासिनो दं बेनिया ओमफ्राय मैयाहाय बिदिनो ज' जों बेखौ बायलायबाय चिफ आं ओमफ्राय रिजयस बायनायावहाय ओरैबायदि फन फैबाय बिनो जिउनि लोगोरिया एसे माने देहा गाज्रि जादों आरोखि बिनि थाखायनो इमारजेन्सि न'आव थांनांगौ जाबाय बे बथला मोननै जाबाय नै मोनसेल' ओमफ्रायहाय उफाय गैया बिथाङा हाखु दाखु फैनांबाय ओमफ्रायहाय दिनैहाय ज' फैनायनि खोथा ज' फैनायावबो दिनैबो प्रब्लेम जाबावबाय हरावहाय 3थासिम सिरिन्ज होना दोनो बाजैखौहाय दा बेबायदि अबस्थाखौ बोरै गारना फैनो मिस खालामदों चिफखौहाय जायखिजाया जों नै बेहाय सफैबाय दा बेहायनो जों साफल खालामगासिनो दङ नै वी आर मिसिं इउ चिफ नेक्स्ट राइड दंबावो जाहाथे राइडआव बेबायदि दाजाथों इसोराबो एसे नायहरदो नैबेहाय मान्स चकलेट दङ जोंनि ब्रादारनिफ्रायहाय थेंक इउ ब्र' नो प्रब्लेम अमा फंबाय बरपेटानि दा बेखौबो सोगासिनो दं जों बेहायनो ओमफ्रायहाय बेहाय दिखियाव दङ एसे देखायनोसै र' नै माइरं दङ माइरं बस्थानै बेखौ जों लानानै थांगासिनो दं
लोगोफोर जों दायो नैबे जायगानिफ्राय जों थांनो ओंखारबाय ओमफ्राय बेहायनो लाइन आप जाबाय ओरै माखासे दंबावो जों दा डाइरेक्ट थांगोन अरफान हमआवहाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था ओमफ्राय जों मारै माने राइडार्सफोरा नट अनलि राइडिं राइडजों लोगोसे मालाबा मालाबा मोजां खामानिबो जों मावनो हास्थायो जेब्लानाखि जों खाबु मोनो होमब्ला दा बेबायदिनो इन्डिपेन्डेन्ट बेयावहाय नैबे खामानिखौ जों दिनै थिग खालामनानै लादों ओमफ्राय ओरैहाय 2 नाम्बार माने डुप्लिकेट सानाव बड'लेण्ड दङ प्रफेसर बे सालायदों आंनिखौहाय चलो दा ओंखारबाय नै जों ओमफ्राय मोनसे बेकआप भेहिकेल दङमोन हारसिं जाबोबाय नै बेखौ बरमाव ज' जाबाय डेस्टिनेसनालाय मोनसेखा नालाय हारसिंलाबो सहैखायो नंगौ नामा माल माथाखौबो जाबजोब्बाय जोङो दा बेनिफ्राय थांगासिनो दं एडभाइजार आं जों बेयाव 4 व्हिलाराव गाखोबाय लामाया जों फैथ'दोंसो ओमफ्राय नै बेथिंसो आरो लामाया जों बेक जाबसिननानैहाय राइट टार्न लानोसै नै बेहाय चलो राइडार्सफ्रा नै लोगोफोर माबायदि जों डिसिप्लिन एबा लाइनफोरखौ जों मेनटेन खालामो नोंथांमोनाखौ नुनो मोनगासिनो दङ बेवहाय रावबो अभारटेक खालामलायनाय गैया ओमफ्राय मोनखाया गैया माने अभारटेकखौ खालामनो मोनखाया दा गावबागाव सिरियेल नाम्बारखौहाय सोरनि उनाव नैबेखौ नायनानैसो सालायो आरो जों नै बेबायदि दा सोलोंनानै ला फंबायमोन जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो साग्लुं साग्लाङावहाय माबा मोनसे मिस्टेक फिसानि थाखायहाय गावबागावनि जिउआ जाहाथे डेन्जाराव गोग्लैया नैबेखौ नायदो नै ओमफ्राय बिसोर माबायदि फैखो नै आंखौनो बुंगासिनो दङ नै होबोलायबाय दा लागायलाङायसै बिसोरो बिदि नङालै बाहायबो स' फाइनालि गाइस जों नैबेहाय सफैबाय जोंमा चिलड्रेन हम बेनो नै मारामा मुसलपुर जों बेहाय हाबनि र' एसे इन्ट्रेक्सन खालामनानैहाय ओमफ्राय जों बे थांखिखौ लाना फैदों जों बेखौ मावनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर ओरैबायदि जाबाय माखासे प्राइभेसि थायो नालाय गासैयावबो खुला खुलि जाजोबा ओमफ्राय जों दायो जों जा लाबोदोंमोन नोंथांमोना दहायहाय नुखाबाय जों पेक खालामनाय समावहाय ओमफ्राय जों दा बेखौहाय बेवहायनो होफैबाय बन होनो लाबोखानायखा ओमफ्राय गथ'फोरनि मोखांखौ देखायजाया जाहैबाय बिसिना माखासे प्राइभेसि दङ बे हिसाबैहाय जोङो ओरैनो साइलेन्टलि अफ केमेरा खालामनानै जों होबोबाय ओमफ्राय जों दा थांनोहाय रेडि जाफिनबाय ओंखाम जाहैनोसै ना हा जोबोर मोजां नांदो माबायदि बिराद मोजां ओरैनोथ' राइडल' खालामबाय थानाय जायोमोन खिन्थु गल्डेन लंगुर ग्रुपजों जइन जानायनिफ्राय गोबां नलेजबो मोनदो राइड खालामनाय बादिनो नलेजबो मोनदो माने एक्सट्रा दा नागार माब्लाबाबो ओरैनो ल'हाला दं नै जिति लालायबाय साफ्रि गारना फैनायनि दा ओंखायनो एसेलाबो दस्रा फिलिंस फैयो फंबायनावहाय अखा हानायखौ माबायदि मोनदोंबा गोजोन मोनदों नों असान्थि सेरा इसोर नै सिजोब्बाय इसोर नै ब्लार जाजोबलायबाय ग्लासानो सिबदोंलै एसे खस्थ' मोनखानांगौ जों आराम ओरैल' होनलांनाय सोरा जों एनुवेल राइडनि ट्रायल बियो दा एसे प्रेक्टिस खालामदों खस्थ' मोननांगौ एसे ओंखाम जानो हैबाय जों हटेला मिनि हटेल सिख्लानि नामसो नङा मिनियालाय मिनि दंना गैया सोरना सोंहैनायसै आंबो एसे खावनायसो हैनायखौ नै दिनै बिदिना लेक्सार मारिबाय था मा जादों जोंनिया हा एडमिसन आदाया औ अय भिडिअ'आव 50% डिसकाउन्ट होलायबाय गाबो बायबाय दा ओंखाम जानोसै नै ओमफ्रायहाय बाक्सानि अमा गोथावना थावा जौ लोंग्रासो नामा जेन अमायालाय नोंसिनिलाय मोजां अखा नों मारैथो रेनकट लाबोलाबाया खामानि होबायना थुदुआखै थांनोबोला दारागाव हाजोआव गोजा बियार गारदावहैनो दारागाव हाजोआव अमा सावनाय दाउ सावहैथारगोन बोथोरा थान्दा आगै बोथोरा थान्दा हेल' होननानै सोरखौ नेदों राजा नेनानै थांनानैलै जोबबानो थाबा हनै सासे मानसि जिजोब्बाय बयखिबो दसेनो लावोसो नै बे एन्ट्रियाखौ मिथियाबा टप प्लेट सालायनायसै जों नै जों मिथिया आब' एन्ट्रि दंना गैया लास्ट बाजाराव एन्ट्रि थायालै ने एन्टेने अफर'डिं टाइम आं खोबसिनो हानायबा हा हायोलै बोखोनाय रादा बायाव खानानैहाय फरायासो फैदों ना बारा नों लिंथिया बिरबाय नोंनि लिंथिया बिरबाय चल' औस बुमा खोनागौआ गला जानायसैलाय दा बोरै थांखो जोंनिया
होद दारागाव बायदिसो ओरैबायदि असाइसाइ गावफैनांबाय बिदि मोनबाय आङो जेबो गैया खालि गानावहाय बियार दावहैनाय नैबेल'खा जेबो गैया गोजा बियार दावहैनो दारागाव हाजोआव बिदिल'सो नै जेबो गैया बियार दावनायनिल' जेबो गैया ओरैहाय दैया नै ओरैबायदि लेथ्रा गेन्दा लाजालाय दा बिदि दैयाव दुब्लिया गोगोसोलै जोंनिया माइ गायनो हालेवनाय दैया बेनिफ्राय गोगोसिन मिथिबाय बापा जेब्ला दुब्लियाव माइ गायनो हालेवोना बे दुब्लिनि दैयाबो बेनिफ्राय गोगोसिन जायो जोंनिया गोगो होनना बुङो ओरैबायदि असाइस दै जायालै बेवहाय जेबो मोन दुगैदोंलै नालाय नै ना सोमखोना बाबसिसमा होखोब्रा बरिं नङा बरिंब्रा ओमफ्राय नोंनि माथो जोलै गाज्रि ब्लक गैया अ लोगोफोरजों दा बेनिफ्राय ओंखारसिगोन जायगायालाय बेफोरनो नोंथांमोना जायफ्रानाखि बेहाय फैयो मोनथिखायो ओरै हाजो दङ नै र' आं भुटान रायजोखौसो देखायदों दा नै बेनिफ्राय थांफिननो नागिरबाय जों गासिबो रेडि जाजोब्बाय ओमफ्राय थांनांगौ जायगाया जोंनि चिरां ओमफ्राय नै बिसोरो बाक्सायाव थालांगोन नोंसोर आलादा थांलाबो जाबाय नांले एबार आलादा लामाजों लागोन माने मोजां जों ला दहाय टाउन जायो नालाय एसे गारि मटर हेरसेर जायोना एबार मोनसे डाइरेक्ट बरिया थांखियाव फैनाया थांखियाथ' साक्सेस जाबाय ओमफ्राय दा बेनिफ्राय थांफिनगोन थांनायनि लामायावहाय मोजां लामाजों लांदो लोगोफोर लहा थां लहा ओरैहाय ओमफ्राय फंबाय जेदि मामलाय जेदि बसुमतारी येस खुलुमबाय माइदि मोनदों खेबनै जाबाय दा जेलारजों ओंखारनाया आरो नेक्स्टआवबो सानदों र' आं नैयाव माबायाव रेडि जा नेक्स्ट नङा एनुवेलाव बेखौथ' 22 थारिखआवनो एनुवेलाव ओंखारगोन बेहाय रेडि जा ओमफ्राय जाखाबाय बरिया ओमफ्रायहाय साबस्क्राइब खालाम चेनेलखौ जेदि बसुमतारी नै लहानि थां नुबाय थागोन दाखालै शिलंआव मोजां राइड खालामना फैबाय ओमफ्राय दायो जों बिनिफ्राय ओंखारसिगोन ना चल' हेल्प खालामबाय दिनैनि प्रग्रामाव ओमफ्राय ओरै बाहाय दं नै सासे बाक्सा मुसुलपुर सालबारि अके लोगोफोर दा जों मट' गियार्स बारामायाव फैफिनबाय नै दखानाथ' बन्द' बेनो नै ओमफ्रायहाय जों बेनिफ्रायनो बिदाय जालायसिगोन बेहाय गियानमोन दङ साथाम जों 22 थारिखआव बेनिफ्राय ओंखारगोन डिमा हासाव हाफ्लं जों फुरा एक्सप्लर खालामगोन नोंथांमोना नेबाय था ओरैबायदि हेभि राइड फैगासिनो दङ बिनिखायनो उइदाउट स्किपिं भिडिअखौबो नायलांबाय था नै बेथ' दिनैबो जोब्बाय माने नेक्स्ट बै बेरायनायखौ होनदों आरोखि आं ओमफ्राय ड्राग्सआ जोङो नै उदालगुरि थांगोन दा हा दमखौ ना मोजाङै बुंदों दे बिदिनो थिग दं उदालगुरि थांगोन हारसिङै ओमफ्राय बाद बाखि जोङो नै ओरैहाय थांजोबगोन गासिबो चल' अमा बाहाय नों बरपेटायाव थालांगोन ज' दंबावो नै बिसोर बाहाय मोनाबो थालांजोबसिगोन बाहाय आं थांगोन आदसा बेबो पाठसाला थांगोन साफ्रि नाम्बार 1 गनाङारा नै सफैजोबगोन आं दा थांनानै आं ब्लग फोजोबनानैहाय डाइरेक्ट न'आव सफैबाय नै माने बेंथलाव आरोखि सेंग्राफोरनि रुमावहाय ओमफ्रायहाय ब्लगआ नै होदेरफिननांबावबाय नायबावदो बेखौबो गथ'नाया जाबाय नै ओरैबायदि खालामनानै दोनबाय आरोखि बैसोखौनो होनो आं हालाय रा बे बैसोआवहाय बार्थडे केक हाजाबावोन रा बैसोआ मयदो सानाव बड'लेण्ड हेपि बार्थडे सानाव बड'लेण्ड खामानिया बिसिनि जाहैबाय फंबायफोरनि बिसोरबो केकआखौ गावसोरसो जानो लुबैदेखायो अबसे रिजुसा मिथियामोन फिनुवेलनि बायदि मोनबाय आङो सानदाखांनाय नङा ना नोंसोरो केक जानो होननानैहाय जायखिजाया जा गोजोननाय थाबाय सारप्राइज आरोबाव नै बेबायदि केकसो लोगो मोनहैबाय उफाय गैया बिसिनि अननायखौ महायथो नेवसिनो हानो केक हानाय आयदायाव फैनोसै बर' मिडियाम फरायनाय गोजानो मेथाइ रोजाबनो रोङा हेपि बार्थडेआथ' बर'आव गैयाना इंलिसावसो दङ दा गानाखौ नागिरला मोनबावलेसो नोङो आखाइखौ दाहारा बोरै थाखोरा बोरै बड'लेण्डआवखौलाय आलदा हाखाबावना ओरैनो मोनखागसै बड'लेण्डखौनो बिदिब्लाबो जै अके सना
बार्थडे नाङि केक नाङि नामा लाबोला आं जाग्राल' जाजोबखागोन फुरा मोनसे एसे फुनावरा गाबोन माव गस्ला गानसै एफा गोबां हाले भाइ बे फंबाय नै दालिमोन दा होनफ्लाबायनाय बेलाय मा बेलाय मा जाबोखाबायलै दंफ्रा बेलाय मा खेक दौलायबावनो रा बाट दौलायलायलै ना थेंक इउ स' माच बेबायदि सेलेब्रेट खालामनो मोनफैनायनि थाखाय नोंसोर माबायदि मोनदों नेनानै उन्दुलायखाबायमोनलै आइजो माला फैयोल' जायखिया जा लोगोफोर नोंथांमोनाबो हरजो हमै जोबजासे नायबाय ब्लग थेंक इउ स' माच फर वाचिं एन्ड सि इउ इन द नेक्स्ट ब्लग बाय बाय गुड नाइट ओइ बाय बाय होनदोब्रा अके